आङो गहपुरनि जानानै प्रमद बर' बिटिआरनि सिएम बिथाङा थांनाय 5 बोसोराव मा मावखो आं बिनि सोमोन्दै गुसुङै बुंनो नागिरदों। गिबियावनो आङो गहपुरनि जानानै बेखौनो बुंनो नागिरदों जे थांनाय 17 बोसोरनि सिगां जोंना फरेस्ट राइट एक्ट होननाय मोनसे आयेन जाना फैदोंमोन। बे आयेननि मथेयै जोङो फरेस्ट एरियायाव थानाय बर'फ्रा हानि मोन्थाय मोननांगौ होननानै बे एक्टखौ बानायनाय जादोंमोन। नाथाय एक्टखौ बानायखांनायनि उनाव गभर्नमेन्टआ बा मा होनो हाग्रामानि सरकारा बे खामानिखौ फुल प्लेजेड मावनानै होआखै। नाथाय प्रमद बर'आ जेला बिटिआरनि चिफ जानानै फैदोंमोन अब्ला जोंनि गहपुराव गहपुर बिश्वनाथ सनितपुर गुथै एरियाखौ लानानै 30,000निबो बांसिन माने माबाखौ एफआरटि सार्टिफिकेटखौ राननानै होफुंनानै होबाय। जाय बुस्थुखौ हाग्रामानि 17 बोसोर सरकार थानाय समाव एक्टआ फैदोंमोनबाबो आयेना फैदोंमोनबाबो बेखौ पूर्णांग भाबै मावनो होनो हानाय जायाखैमोन। दा बे एफआरटि सार्टिफिकेट होखांनायनि उनाव जोंनि गहपुरा सिमुलगुरिसिम दिनै बिटिआरनि 3.1 दफानि मथे जों बिटिआराव हाबफानो मोननाय जाहैबाय। जों दिनै भटबो होनो मोनसिगोन। दा बेनिखायनो 17 बोसोराव जाय बुस्थुखौ हाग्रामाया मावनानै होफैनो हायाखै जेरै प्रमद बर' बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बेखौ 5 बोसोराव कमप्लिटलि मावनानै होबाय आरो जोंनि गामिफोरखौबो बिटिआर सोनानै होनाय जाबाय। दा बेनिफ्राय आरो मोनसे खामानिखौ जों बुंथारनांगोन जेरै बड'फा सुपार 50 बड'फा सुपार 50आ जाहैबाय मोनसे जोंनि गोरिब गुन्द्रा न'खरफोरनिफ्राय टेलेन्ट गोरों गथ'फोरखौ दिल्लीयाव बेसेन नाङै कचिं होनानै डक्टर इन्जिनियार सिभिल सार्भिसफोर खालामनाय। बेबायदिनो गोबां माने गोरिब गुन्द्रानि टेलेन्ट गथ'फोरखौ माने फैसा नाङालासिनो कचिं होनानै बायदि बायदि बिफानाव साख्रि होनानै दिनै जोंनि बे बर' गामिफोरखौ बर' ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनो नागिरदों। जेला जोंनि बड'लेण्डआव बै गथ'फ्रा मोजां बिफानफ्राव सिभिल सार्भिसफ्राव मा होनो सार्कोल अफिसार गोबां अफिसारफोर जानानै फैयोब्ला जोंनि बड'लेण्डआवनो बर' अफिसार जों गोबां मोननो हागोन। जेब्ला जोंनि ओनसोलाव डक्टरफोरनि बा माबाया बांगोन अफिसारफोरनि बिबाङा बांगोन अब्लानो जोङो माने मोनसे भबिष्यतआव पेपार स्टेट खालामनायनि मोनसे क्राइटेरियायाव फैगोन। बेनिखायनो जाय बुस्थुखौ जाय 17 बोसोराव हाग्रामाया माने जौ जुवाजों रायजोफोरखौ गफब होनानै दोनदोंमोन दिनै 5 बोसोराव प्रमद बर'आ बर' जाथिखौ मोनसे गोथौ हाखरनिफ्राय बोखांना लाबोनानै मोनसे गोजोन सान्थि परिबेकबो होदों। जेरै गावजों गाव होसोलायनाय बुथारलायनाय गावथारलायनाय बेबायदि अबस्था गैला। गोजोन सान्थि जाबाय, फरायनायनि मोनसे परिबेक जाबाय, डेभेलपमेन्टनि मोनसे परिबेक जाबाय। दा बिनिखायनो फैगौ 22 तारिखआव जिथुनाखि जानो गोनां बिटिआर इलेक्सनाव प्रमद बर'खौनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै नेक्स्ट सरकार लाबोफिननांगौ होननानै आं रायजो राजाफोरखौ गहपुरनि बिश्वनाथनिखौ खावलायनानै आरो जोंनि जिथुनाखि गहपुर बिश्वनाथ सनितपुरा समस्ति जाफुंजोबाखै बेखौ जाफुंसारनायनि सार्थआव थाखानाय पुराना बिटिसिआवबो जाय बिथांमोना रायजोफ्रा माने भट होगोन 22 तारिखआव बै भटखौबो जोंनि एटलिस्ट गहपुरनि रायजो राजाखौ अननानै जों ट्रेक्टरनि सिनाव भट होयो बेखौनो बुंलायै गहपुरनि जानानै खुलुमहरनाय जाबाय।